आं जेबो बायाहाय सोरांस्रि फैसायानो गैया माथो हौवाया फैसाखौनो 500 गांसेल' हरनो हादों बेजोंलाय मा मोनगोन दे आं लानांगौआलाय गोबां दङमोनहाय खुस्रा खुस्रि माथो मोनो बे 500जोंलाय आरो बे फैसाजोंनो बेदरबो लाना थांबावनांगौनो अमा बेदर आं जेबो लाला सोरांस्रि बेदर लानोसै ओमफ्राय मैगं गोथांफोर ओरैनो एसे लानोसै नोंहासो मालाय बायदिसिना बायसोगोनदां देलायलु देलायला गानलु गानला ना देलायलाहाय आं आजिखालि दे सम गैला देलायनो बुरैबाय दायो हनै फिसाजोआनो देरबाय फिसाजोनोसो होख'नो ना बिमायासो गाननो फिसाजोनोनो थोआ माथो मामा आंनो लिपस्टिक नांगौ खोनाबाय दे हनै हिन्जावसा फिसा मोनबा बेसेबां दाबियो दे जेबो नङा देलायग्रासो बिदों हौवा फिसा मोनबा दे बेसेबां होख्रावनो गोनां जायो गारमा जिलायलायनाय बेखौ दादां होनबा दाङो दामाव होनबा मावो हिन्जाव फिसा मोनदों बेनो खाफाल मावनाय दांनाय सहायबो मोनगोन बेमार आजार जाबा जि जुम सुनानै होगोन हौवा फिसाफ्रा नायो बिदि हौवा फिसाफ्रा नाया बेमार जाबाबो सङै खुरै जाहो गाननाय जोमनाय गारफब गारफब होफैगोन सुना हो बेमार जाबाबो गवा हिन्जाव फिसा मोनदों खाफालहाय नोङो बिराद मोजां मोनो नामा नोङो हिन्जाव फिसा दे देनां नोंबो हिन्जाव फिसा मोनथों मामा हनै बिथिं मोजां मोजां जाग्रा दङ आं नायहैनि इसा सना दुखानसो दे बियो बेखौ दांलाय बेखौ लालाय खालामनो नाङा रायगोनबो दुखानिया हो आरो मामा मोजां बुस्थु नुदों होननानै पेन सिंफोराव सोनानै दाला दे खावनाङा जेबो खावनाङा हामा हाबाब सोरांस्रि फिसाखौलाय मा होननानै बुंखो नोंलाय औ गथ'फोरखौ उन्दैनिफ्रायनो बेफोरबायदि खोथाफोरखौ फोरोंखानांगौ नुवाखै सोरबा सोरबा गथ'फोरा बुस्थुफोरखौ नायफ्ला नायफ्लेयैनो माब्ला पेन सिङाव थ्रोब सोनानै लायो खावना लाङो दा दुखाननिफ्राय बुस्थु बेनिखायनो जेरावखि थाङा एडभान्स आं गथ'फोरखौ बुंखायो दे नोंहा मा लानांगौ लाबाय थादो नोङो आं हनै बिथिं थांनि फिसाजोआ बहा थांखो मा नागिरहैखो दे लाहैथां आंबो बिथिंनो नायनि र' मा मैगं मोनो अमा बेदरा बेनो मोजां जागोनदांहाय नै मादै बे अमा बेदरालाय बुन्दा ना बुन्दिमोन बुन्दासो रे बुन्दा माने खासि जोंहा खासिल' बुथारखायो ए मोजाङानो जाबाय दे जोंहा हौवायाबो अमा खासिखौल' जाखायो खासिनि बाहेरा जेबो जाया दे मादै बेखौनो आधा केजि हरदो ओमफ्राय दामालाय बेसेबांथो बारा दाम नङा जोंहा बारा दाम लाया मात्र केजियाव 400 थाखाल' हाबाब 400 बावसो बारा नङालायनो नोंसानावसो बारा माथो बेलेगावलाय माथो 350 360ल'सो लायो नोंसानावलाय बोरै 400 थाखा जाखो खासि नालाय बियो खासिखायनो दामा एसे बारा आरो लानोबा लायाबा थाहाय एसेबां दाम दर खालामबाय थानाङा आयु दुखानियानो एसेबां गोरा बेबायदि गोरा रायलायबालाय सोर कास्टमार फैनांगौ नोंनि दखानावलाय कास्टमारनि आंखाल गैया आंहा ओइ लानोबा लायाबा थाहाय एसेबां गुदि आगलाजों कास्टमार फैलायनि खोथा रायलायबाय थानाङा लाग्रा मानसिया 1000 थाखाबाबो लाखायो लायै मानसिया थाइसेखौनो बांद्राय नुखायो बेबायदि जायो दुखाननि मानसिया एसे गुरै रायलायनो सोलोंनांगौ जोंनि बर'फोरा एसे एनै बेपार जानानै एसे देरब्लानो बिराद दारागिरि माथ' बेनिखायनो जोंनि बर' हारिफ्रा जौगानो रोङा थाइसे जानायखौनो लाख थाखा जानाय बायदि मोनो बेनिखायनो थगायजायो जोंनि बर' मानसिफोरा बेपार फालांगि जिखुनु बिजनेसावनो बेलेग हारिफोरजों गादबना दोनजायो जाया नाङा नोंनि बेदरखौ मानि सिबां टेम्पारहाय बर' मानसि बर'आनो जौगाथों होननानै बर' मानसिनि बेदरफोरखौ लानो नागिरबाय बारा बिसोरासो बेनिखायनो बांगाल जुंगाल बिहारिफोरनि मैगं थाइगं बेदरफोरखौनो जानांगौ बिसोरखौनो फेदेरनांगौ बर' होननानै अनबाबो अनजायाहाय थाइसे थाखा मोननायखौनो लाख थाखा मोननाय बायदि मोनद्रायबायदां थाक लाहै थाक नोंसोर बायदिया जोंफोरनियाव लायाबाबो जायो नोंसोरलाय आरो बांगाल हौवाफोरजों लाइन मारिनो मोनगौबा आरो बांगालफोरनियावसो थाखायो ना दालाय बुंनोसो समायदों खबरदार आरो खनसे जुदि बांगाल हुवानि नाम लानानै आंखौ बुंबावोब्ला बेपारि नालाय बेपारि जानानैल' था आरो मुंबो दाबारसे खोथाया बुंखादों आं आया मा दावराव दावसि जालायबाय दं बिसोरलाय दौरि लाखांबाय
बेदर लानो होननाया माथो दावराव दावसिसो खोनाबाय थादों आङो। जाया आङो बिनि बेदरखौ। थाम्फै बाग्लुंनाय थाम्फै बिदै दैजोबनाय बेदरखौ फानगोन बियानोसो हनै लाजिया बाहादुरिया। बांगाल हौवाफोरनि थाखायसो बेफारि जादों बियो, बेफारि। जों बर' मानसिफोरनि थाखाय बेफारि नङा बियो। बर' हिन्जावफोरनिफ्राय मोननाय फैसाया फैसा नङा, बांगाल हौवाफोरनिफ्राय मोननाय फैसायासो फैसा। फैदो सोरांसि थांनोसै। लाङा आं बेदर सेदर, नांगौबा आलु बाथोनफोर खालामना जाहैगोन आं। मा जाब्रबखो दसेनो हालाहाय आं। बेफारि बुरैजों माखौ नांलायखो नोङो, मा खोथायाव? नांलायनाय जानाय नङामोनहाय, बांगाल हौवानि खोथा लानानै आंखौ बुंदों। ओरैनोबा सिगां आंहा बांगाल हौवाजों लाइन मारिदों मादों होननानै बेसे दावराव जाखांखाबाय। सिगांनि दावराव दावसि जानाय रागाफोरानो जोबखायाखै आंहा बे माइलानि हिन्जावफोरनि थाखायनो। आरो दिनैबो सासे गोदान आंखौ बांगाल हौवानि खोथा लानानै बुंबावदों। बेयावनो जोंद्रायबाय आं। ओमफ्राय नोंहा हौवाया बेदर बिहरदोंबालाय बेदरखौनो लायासै, दा रागा जोंनाय नङा बे नोंखौ? रागा जोङो ना जोङा दा न'आव थांबासो मिथिसिगोन र'। बिहरनायालाय बिहरदोंमोन बेसेरा, एसेबां जानो लुबैदोंमोननो। राजा, एसेबां गोबावनि उनाव दिनै राजाखौ लोगो मोनदों। सोरांस्रिखौ बावनो थाखायनो बेसेबांबा गोबाव आरो बेसेबांबा गोजानाव दंहैयोमोन, नाथाय दिनै बिखौ लोगो मोनबाय आं। आया, बिसोर सानैयालाय मा नायगोमालायबाय थाखो? सोरांस्रि, ओइ सोरांस्रि। औ दरे। नोंसोर सानैयालाय गोदोनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डमोन नामाहाय? मा बेबायदि नांदों? औ, नोंसोर सानैया नुनाय लोगो लोगो गावजों गाव नायलायनानै सिरि जाबाय दे। ओहो, जेबो नङा दे। थौ थांनोसै जोंहा जोंनि लामायाव। सोरांस्रि, नंगौबालाय नंगौसै आरो गोदोनि खोथाफोरखौ बावगारदो। दायो फ्रेन्डशिप हिसाबैथ' रायलायनो हायोना। दे दसे रायलायदो नोंसोरा मोजां गाज्रि, आं थांनोसै। थौ मामा थाबाय। सोरांस्रि, नों दाना आंखौ सिनायला माथो? राजा, मानो बेबायदि बुंदों? नों बुं, नों मानो बेबायदि खालामदों? आंखौ नुनानैबो नुयै बायदि मानो एरखेनानै थांनो नागिरदों? राजा, आं नोंजों मा सोदोबखौ लानानै रायलायबावगोन? नागिरनानै मोनाखै सोदोब, बेनिखायनो आं सिरियै गावनि लामाजों थांनो नागिरबाय। माखौ मिनिखो राजा? मिनिनो ओंखारदों, सोदोब नागिरना मोनासै होननायखौ। राजा, नों इसेबां गोबाव बहा दंहैयोमोन, हो? दंहैयोमोनलै सोरांस्रि, बबेबा खना खनला जायगायाव। नोंनि थाखायनो थांदोंब्रा आङो गोजानाव। नोंखौ नायना थानो हायैनि, नोंखौ बावगारनो थाखाय गोजान जायगायाव दंहैयोमोन आं। राजा, गोदोनि खोथाफोरखौ आंबोथ' गोसोखाङो, आंबोथ' दाबो बावनानै थाङाखै। प्लिज राजा, गोदोनि खोथाफोरखौ गोसोआव थाब्लाबो गोसोआवनो दोनदो आरो जेबो दा बुंसै। नों मिथिखाबाय आं हाबा जाबाय आरो फिसाजो सासेबो मोनलायलायबाय। जानांगौ नोंबोथ' हाबा जाबायना? आं हाबा जानो? हाबा जानानै फिसाफोरानो स्कुलाव थांनो हालायनाय जाबाय। मानो धेमालि खालामो? गोदोनि धेमालि खालामनायखौनो नों दाबो गारनो हायाखै नामा? गारालै आं, थाबाय थागोन बिदिनो। नोंनि फिसाजो होनदों नामा बियो, सोरांस्रि? औ, आंनि फिसाजो। इसामुं। फिसाजोआबो बिमा बायदि समायना थारलै माथो। रायलाय मामा। आं रायलाया। रायलायानो फिसाजा नोंजों। दे राजा, थांदो नोंबो, आंबो थांनोसै। ए, सोरांस्रिनि आखला बिदिसो, गोदोनि बयफ्रेन्डजों लाइन मारिफैबाय थायो। सालि, दिनैसो मोनदों दायखौ। नोंखौबा हले न'खराव गासैनोबो खोन्थाना होखाबाय आङो। सोरांस्रि, बिमाखौ मोनासै फिसाजोआबोथ' देरखाबाय, फिसाजोखौनो लानोसै नामा आङो? थोद फाग्ला, मा बुंनाय जादों? औब्रा, नोंसाजोआ तामाम साइजखा। नोंखौ मोनासै, नोंखौ मोनैनि हांमा हांसाफोरखौथ' सुस्रांनांगोन ना। बेनिखायनो नोंनि फिसाजोखौनो लानोसै नामा आङो? राजा, बावला जाबायना माथो नोङो? मिथियालै आङो। आं नोंनि फिसाजोखौनो हाबा खालामगोनलै। हिनजाव फिसाफोरा थाब देरखायो, गाबोन सबनिनो लं देरगोन। नेना थागोन आं, बोरायबाबो लागोन नोंनि फिसाजोखौनो। सोरांस्रि, जों सानैजों हौवा हिनजाव आंगो जानो मोनासै, बेनिखायनो आं नोंनि बिजामादै जानानैनो आंगो जानानै थानोसै नोंनि, ना मा होनो? राजा, फाग्ला खोथा बुंनो नाङा नोङो। आंनि फिसाजोखौसो नुबाय। संसाराव हिनजावानो जोब्बाय नोंनि थाखाय, हो?
सिख्ला मानसियानो जोब्बाय एसेबां समायना समायना सिख्ला दं माथो नायना लानो हाया नोङो बाह जोमै सोरांस्रि बिदिसो नोंनि आखला जोमै मा बुंनो सानदों आं मा गाज्रि मावखो मा बुंनो सानदों नोंलाय ओइ सेंग्रा आं नोंजों जेबो रायलायाखै नों सिरि था राजा नों जेबो बुंनो नाङा नों थांदो थां नोंथ' आइ आफानि सिगाङाव जोबोद सादु जोबोद गनायजाथाव आं गाज्रिखा आं मोजांबो बुंनानै लाखाया आरो आंखौ आइ आफायाबो अनखायाबो मोजांबो मोनखाया नोंखौथ' एसेबां अनो नोंखौथ' एसेबां फोथायो दिनै बहाथो आइ आफानि फोथायनाया नोंनि सायाव नों बिदिसो दिनैनिफ्राय बै न'खराव नों जेनबाय आं देरहासिगोन आं दिनै जि नुदों जि खोनादों गासैखौबो न'खरनि मानसिफोरनो खोन्थानानै होगोन आरो आइ आफानि अननायनिफ्राय नोंखौ गोजानाव खालामगोन जोमै नों जेसेबांखि जेखि बुङा मानो सैथोआ आंजों दङ गोदोनि गोसथोनायखौ लोगो मोनदों होननानै मा आं बेजों रायलायनो मोना बिहा खुगा गैया बिहा मेगन गैया बिहा आंखौ नायनो मोन्थाय गैया मानसिहा खुगा दं जेब्ला गोदोनिखौबो रायलायगोन दानिखौबो रायलायगोन मेगन दं जेब्ला गोजाननिखौबो नायगोन खाथिनिखौबो नायगोन आइ आफानि सिगाङाव आंखौ गाज्रि फोरमान होनानै आंखौ आइ आफानि बिखानिफ्राय गोजान खालामनो नागिरदों नाथाय नों हाया हायोना हाया नायबाय था नायबायबो थागोन आरो हायाबा दिगदारसो दं नों थोदो मामा ओइ मादै मामाजों आं लोगोखा आबै आबौआ आं बुंबानो फोथायखागोन गाज्रि मादै बे गथ' सासेनि थाखायबो आं माखासे खामानिफोरखौ माब्लाबाबो जाफुंहोनो हाया बे गथ'खौ माबा नङा माबा मोनसे सोलो बुद्धिफोरजों आं फोजोबथारनांसिगोन नै मिजिं बिमा नोंहामजोआ दङब्ला जों जिरायला थांनोसैहाय बिराद खाथ्राहाय नोंसानि बिहामजोआ मानोथो एसेबां गिदों बिहामजोनि न' नङा बियो आंनिसो न' आंनि न'आवसो फैदों बेखौलाय मानोथो गिनांगौ गैया बियो बजा थांदों हैलाय मानो बजा थांबाय थायो नोंसा फिसालायानो माथो बजार खालामजोबखायो जोंनो लोगो मोनो बे बांगाल हुवाखौनो दाबो गारनो हामाराखैदां बियो बिनिखायनो थांबाय थायो बजार नंगौनाबा नंमारा बिहामजोखौ बिदि बुंबाय थानाया नोंसोरो बै खनसेबो नोंसोरो बुंनाय लोगो लोगो आं बिहामजोनाव सोंदोंमोन जोंहासो बिहामजो बिखुनजो नांलायनाय जासोदों फोथायाबा था उनाव खिथु दिन्थिजानानै खारजाबासो गम मोनगोन नै ओमफ्राय मिजिं बिमा नोंसा बिहामजोआ गथ' मोननो रोङा ना माथो दाबो सिम गथ' खाङाखै दे आलावरिसो ना माथो मालायबा मान दाबो खाङाखैथाय माखौ एसेबां गोबाव थाबाय थानो मोजां मोनदों सिख्ला गोरलै बायदि बुङो आं सम बुंबाय थायो मानिया माथो मोननो रोंखायादां गथ' मोदोमानो जिबायदि गिदिर मेजेम जाजोब्बाय बियो उदै सिङाव थाखाया बिनाव गथ' मोननो रोंखाया बियो गथ' मोननो रोङै बिहामजोखौनो गेलदांदां जाहोबाय थादों फाथैलाय बिसि होनानै बेलेग बिहामजो लाबोना होफैबानो जायो बे हिन्जावनि माथोखौथ' सिनायनाय मोनदों आं नोंसोर सानैया दिनै आंनि न'आव फैबावदों खोनासंनि आं दिनै मा एरनानै होयो नै नोंनि बिहामजोआथ' बेलेग हुवा गोसोथोयो नालाय बेनिखायनो गथ' खांनो गोसो गैया नोंनि फिसालाखौनो नोङो बुरखायदो आं बुंबा मानियाहाय नोंसोरबो एसे बुजायना होलाय बुंनांगौब्लाबो बुजायनांगौब्लाबो नोंनि बिहामजोजों जानाय नङाहाय नोंनि फिसालाजोंसो रायलायगोन नोंनि फिसालाखौ बुजायगोन मालाबा मोजां दिन लानानै ना बेदर जगार खालामनानै जोंखौ ओंखाम जाथावथाव लिंहरबानो जाबाय दा जोंबो ओंखाम जाफैथावथावनो बुरखायलांनोसै मोजांनो आरो नै मिजिं बिमा फिसौ बियोब्ला नोङो हुवा फिसा नांगौ होननानै बुं हिन्जाव फिसा दाबिखा बिदिसो नोंसोरो आयु हिन्जाव फिसा हुवा फिसा बोरैथो बुंनांगौ जाखो बोरैलाय मिथिगोन खालामना लानो हानायब्लासोमोन दा मानो हाया राहा दङ ना मास मोननैसो जाबानो अजानाव लांखा आखाइ नायहै हुवा ना हिन्जाव होनबाथाय गारहो हुवा होनबासो ला मानो हुवाबाबो हिन्जावबाबो मानसिथ' नै हिन्जाव फिसाब्ला मालायनो धन सम्पत्ति हरनाङो हुवा फिसाब्ला सम्पत्ति फैयो ओइ दाउखा बिमा आं दै गांदोंहाय दै गिलासो लाना फैलाय फाग्लिफोरा रायलाय दै गांगुलायबायदां र' आं लाना फैनि आंनि हुवाखौ बुरखायनायाव मा बेदर जागोन मा खोथाखौ लानानै नोंसोर दिनै आंनि न'आव फैबावखो गोदो खोथा थुना होनानै जोंखौ बिहामजो बिखुनजो गाज्रि खालामना होदों
बै समनिफ्रायनो दाबोसिम जोंहा बिहामजो बिखुनजो मोजां रायलायलायनाय गैया आरो दिनै फैनानै नोंसोर बिदिसो खोथा लागायनानै होबावदों हौवा फिसा नांगौ हिनजाव फिसा नांगौ जोंनि खोथा बियो जों खाङो खाङा माला खाङा नोंसोरनो मानो नांगौ नोंसोर सानैनि सायाव बै समनि रागाया दाबो जोबखायाखै आंहा आरो दिनै नोंसोर सानैया गोदान एग्रां फैबावदों गोदान खोथा थुना होफैबावदों नोंसोरखौबा दिनै नागारनायाव गैखाला आंनि उदै मेजेम जादों जे बेफोरखौ रायलायनो मा दरखार आरो आंखौ सांग्रिमासो होनबावदों नोंसोरखौ दे लावथिया बोरोहाय खारदो लावगि जासुलि रनि खारदों